बेबायदिबो सोमजिदों ओंखामखौनो मादे नोंथाङा जे गाबलायलायनायसो आंना बेयाव एकदम दुखु फैयो आच्छा खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव बरायनाय थाबाय रायजो राजाफोर आं दंफैयो दिनै क'क्राझार टाउनाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझार टाउन बेवहाय गंगानोगोर एरिया दङ बा गामि बे गामियावहाय आं दंफैयो बेवहाय जोंलारि मन्दिर बेयाव मोनसे दिनै शिवरात्रिनि मोनसे फुजा जादों बेवहाय आंखौ खावलायनानै माने बेवहाय भिडिअ बानायफैनो खावलायहरनायलाय आं बेयाव फैदों दिनै दा बेवहाय बिथांमोनहा माखासे बाथ्रा गोमोथाव बाथ्रा खिन्थानो थांदों दा बिथांमोननि खुगानिफ्रायनो नोंथांमोना मोनथिनो हागोन बड'लेण्ड सेक्रेटारियेट अफिसनि बारा गोजान जाया खाथियावनो बे गंगानोगोर एरियाया बा गामिया एरियाथ' नङा गामि होनना बुंदों स' बे जोंलारि मन्दिरनि सिङावहाय जों हाबनोसै जों दा बे गेटआव दङ आं नोंथांमोननो साइनबर्डखौ देखायखाबाय स' आं बे सिङावहाय नोंथांमोनखौ दायो लांनोसै नोंथांमोना नुसिगोन दायो स' जों दायो जोंलारि मन्दिरनि सिङाव सफैबाय आरो बेवहाय जोंहा जयन्त नार्जारि आदैजों जों बेवहाय माखासे बाथ्रा मिन्थिनो लागोन बिथाङा बिनि सोमोन्दै गासै बाथ्राखौ खोन्थाजोबगोन बेवहाय मा जाथाय जायो आरो बेवहाय सोर देब देबि फैयो आरो लोगोसे बिथांमोना आंखौ फोसावनो लिंहरनायलाय आं बेयाव फैनानै दायो बिथांनिफ्राय जोङो मोन्थिनो मोनसिगोन आदै बेवहाय जे दायो दिनै शिवरात्रि फुजा जाबाय बिनि बेसिकेलि बिनि सोमोन्दै एसे बुंनानै आरो बे मन्दिरनि सोमोन्दै बुंनानै होदो दा दिनै महाशिवरात्रिनि सान बे समाव दिनै मोनसे गोमोथाव जाथाय जादों बा अलौकिक बेवहाय शिवरात्रि समाव जेनेबा बे मन्दिराथ' आफा अनुकुल ठाकुरनिनो जोंलारि मन्दिर बेवहाय बे मन्दिराव शिबनि जों मुर्ति माया शिबनि मुर्ति लाबोनानै दोनफैदों ठाकुरनि अनुकुल ठाकुरनि आदेशाव थिननायाव दा बेवहाय दिनैनि हराव आरो दा फुंनि समाव बेवहाय माखासे आगाननि सिन होलांदों गावफैनायनि सिन बेवहाय आगान माबायदि आगानालाय बे आगाना जाहैबाय ठाकुरनिनो अनुकुल ठाकुरनिनो आगान बियो फैदों आरो बेवहाय शिब ठाकुरनि मुर्ति दोनफैनाया जाहैबाय बे ठाकुरा गोदो गोदाय गावसोरनि बिमा बिफा बा बिबै बिबौआबो शिबनिनो भक्तमोन दा बेखौ गोसोखांनानै ठाकुरा बे मन्दिराव दोनफैदों जागोन जों सानदों बे माबाखौ आगानखौ जों नुगोन नामा दायो नुनो हागोन नुगोन ना औ स' जों सिङाव बे मन्दिरनि सिङाव दं नामा दङ आच्छा स' जों मन्दिरनि सिङावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय बे आगानखौ दिन्थिगोन ओमफ्राय आरो फंनैसो बिनि सोमोन्दै आरोबाव बिनि सोमोन्दै आङो बेखौनो बुंगोन बे मन्दिरा जाहैबाय गंगानोगोर क'क्राझारनि टाउन खाथियावनो थानाय गंगानोगोराव दङ बिनि न'खर बिगोमा मानगोनां मुस्रि आदा रबिन बसुमतारी आरो बिनिनो धोरोम बिसि मुस्रिमा सबिला बसुमतारी बिथाङानो बे धोरोमनि बे मन्दिरनि गिबि फुजारि दा बिनि सोमोन्दै आं आरो बुंबावगोन बिथाङा उन्दैनिफ्रायनो जेब्ला 10 बोसोर जायो बे 10 बोसोर जानाय लोगो लोगो बे अनुकुल ठाकुरा बिथांजों नुजाथिदों साफिदों बिथांखौ अनदों बिथांनि दारै सुबुंखौ सिबिनो सानदों बेखौ जों मिथिनो मोनदों आरो बिथाङा बिदिनो गोबाव सम बिदिनो सम सम नुजाथिजाबाय थादों अनुकुल ठाकुरजों बेनिफ्राय उनाव बिदिनो जेब्ला 2004 मायथाइ जायो बे 2004 मायथाइयाव बे दानि जोंलारि मन्दिरखौ गायसननो थिनदों ठाकुरा बे जोंलारि मन्दिरखौ गायसननानै बेनिफ्रायनो बे 2004 मायथाइनिफ्रायनो बे जोंनि बे दा जिउ जेंना सुस्रांनाय जायखौ बै माबायावनो साइनबर्डआवनो नुनानै मोनदों जेंना सुस्रांग्रा मिरु थावनि होननानै बेवहाय लिरनानै दोनखादों
जेंना सुस्रांनाय होननाय मानि नोंनि जोंनि जेनेबा जिउआव खैफोद लोमजानाय साजानाय बिपद आफद आरो इयुन जाब्रबथाय जेनेबा उनाव जानो गोनां माखासे एक्सिडेन्ट बेफोरखौ बे मन्दिरनि गेजेरजों ठाकुरनि दारैनो बेखौ सुस्रांनाय जायो आरो दा जेनेबा माबा मोनसे प्रब्लेम सोरबा जादोंब्ला बेखौ बेवहाय सुस्रांनाय जायो माबायदि जेनेबा माबायदि जेंना जेनेबा सापस हमनानै एग्जाम्पल जेरै बिदिन्थि जेनेबा लोमजानाय साजानाय हामदयै लोमजानाय थायोना दा डाक्टारफोरखौ मिलायनाय मोनाखै ग्रहफोर नांनाय ठाकुरनाव सोंनानै बेफोरखौ बिथोन होयो आरो बे मानि दारैनो गिबि फुजारि मानि दारैनो बिनिफ्राय जेनेबा जाब्रबथाय इयुनाव जानो गोनां एक्सिडेन्टफोर बेफोरखौ नोङो सोंनानै मिथिनो हायो आरो बिदिनो ठाकुरा फिननानै होयो बे फिननायखौ जोंनि बे गिबि फुजारि मायानो गुबुन गुबुनयै खोनायो नाथाय जों भक्तफ्रा जों खोनानो मोना बियो नुयोबो आसनाव जिरायो बे ठाकुरानो स्वयं ठाकुर अनुकुल ठाकुरानो आरो बेजों बिनिनो धोरोम बिसि बरमा बिथांनि मुङा जाहैबाय सरसि बाला देबि बिथांनि मुङा जों मुलुगनि बिमा हिसाबै जों बेखौ बरमा होननानै गाबज्रियो बिनिफ्राय बेजों लोगोसे आरो बरदा दङ बरदाया जाहैबाय बेबो बिथांनि मुं नङा बिथांनि मुङानो जाहैबाय अमरेन्द्रनाथ चक्रबर्ती बे अमरेन्द्रनाथ चक्रबर्तीयाबो सम सम फैयो शिबरात्रियावबो फैयो बिथाङाबो आगान होलाङो बिदिनो सम सम लानानै फैयो आरो आगान होफैयो एखमबा जयैबो फैयो बिसोरो ओमफ्राय जेनेबा बरमायाबो आगान होयो बरमाया लोक्षि फुजानि समाव लोक्षि देबि फुजानि समाव आरो दुर्गा देबि फुजानि समाव सिगाङावथ' बे दुर्गा देबियानो फैग्रोदों बरमानि आसननिफ्रायनो हारां हाथां दुर्गा देबिनि मुर्तिया ओंखारनानै नुजादों होननानै खोन्थादों बेनि गिबि फुजारि आइया दा माने बेबायदि माने मानसिफोरनि न'खरनियाव प्रब्लेम जेंना जानायफोरखौ नायनानैबो बिसोरनि न'खरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो हानाय गोहो दं नामा? दङ गोहोआ दङ दा नुजाफैनाय भक्तफोर लोगोफोर ठाकुरखौ खुलुमग्रा बा शिब भक्तफोर बिथांमोनाबो गोसो जानानै मोजां मोननानै सोंफैयो गावसोरनि जेंनाफोरखौ आरो बे जेंनाफोरखौ बिथांमोनाबो सुस्रांनाय मोनदों बेनिखायनो फैबाय थादों साननो हायो मोजां मोननानै दा सोंनो हागोन रायजोफोरनावबो सोर मोजां मोनदों जों दायो माने होमबा बे मन्दिरनि सिङाव जों थांनानै आगानखौ नायनोसै नामा नङा होमबा स' जों सिङावहाय हाबनोसै बेफोरनो आगाना नै केमेराखौ आगानखौ देखायलाय नै बेयो बेबो ना बियो ना आच्छा ओमफ्राय नैबेनो माबाया माया आच्छा दे नैबेनो बे मन्दिरनि जोंहा फुजारि माया आरो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय नोंथांखौ आरो नोंथाङा जि खामानि मावदों समाजनि बा सोरखौबा सोदांनाय बेनि थाखाय स' नोंथाङा एसे बिनि सोमोन्दै बुंनानै होबानो जाबाय मन्दिरनि सोमोन्दै एसे 11 बोसोरनिफ्राय मावनाय जादों ओमफ्राय आंनि हौवाया 2004निफ्राय मावनो थिनदोंमोन आरो ओमफ्राय फैनायाथ' 11 बोसोरनिफ्राय फैखादों उन्दैनिफ्रायनो माने जिबौनि रुप जानानै आदै गंसे फानजोबखादों आंखौ 11 बोसोरावनो बै समाव आरोना बै समावनो ओमफ्राय बिदिनो बादा होबाय थाबोबाय फट'निफ्रायनो ओंखारनानै ओमफ्राय बादा होदों गावसिनि इसोरनिखौ बादा होदों लानानै सिमां मोगथाङा नुजाखायो नालाय आंजों ओरैनो बै देब देबिफोरनि ओरैनो जांख्रिलाबायनाय बिदि नुजाया आरो ना डाइरेक्ट स्पस्ट मानसि रुबै जानानै नुजायो आरो 11 बोसोरनिफ्राय दा बिदिनो हाबा जाबाय आं क्लास 7आवनो हाबा जादों क्लास 7आवनो उन्दैयावनो ओमफ्राय हाबा जानानै ओमफ्राय दा बिदिनो फैबाय गथ'आ 3 जाबाय जानानै
2004 निफ्रायनो आगोलनिफ्राय मावनो होबाय थादों आरो ओमफ्राय जोंना बोराया बादा होयो बेफोरबायदि खामानिखौ दा माव मानसिफ्रा अजा होनो मा होनो बादा होनानै थायैनो ओमफ्राय दाना नुजाबाय थायो ओमफ्राय उनावहाय गावनि एलाव होबाय आरो गावनो एलाव होनानै बिनिफ्राय 2004 निफ्राय मावनाय जाबाय आरो ओरैनो आइया माबायदि जेनेबा हमना ला बेवहाय सोरबाफोर जब्रा लोमजानाय जेनेबा सोरनिबा न'खरावहाय माबा मोनसे माने दायना रायनाय ना मा बिदि रायनाय ओंखारा होमबा स' बेफोरनि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो हागोन बानखानाय बिदिनो फैयो सब खानाय हरो समयसा लानानै फैयो आरो बेखौथ' आं हामथारो होननानै आं निजे होननो हाया मानसिफोरासो बुंनो हायो बिदिनो समयसाफोरखौ माबाना हरो आरो अके दा ओरैनो दायो 2004 मायथाइनिफ्राय 2020सिम सफैबाय आरो दिनै बेयावहाय आइनिफ्राय आं मिथिनो लुबैगोन सोर फैदों दिनै बेवहाय बे मन्दिरावहाय आगान होलांनाया होनायाथ' बिदिनो बरमाबो फैबाय आफादाफोर बिसोरनो रुबै जोनोमनिफ्राय रुबै फैयो नालाय दा शिब फुजाबा एकदम गावनि साखात महरै शिब जानानै नुजाफैयो आरो आच्छा पार्बती जानानै नुजाखायो आरो दा बे दख'नाफोरखौ बावो मानसिफ्रा बेखौ आं मा कालारखौ गाननानै फैगोन बेखौ गावनो होनखाजोबो आरो दा बिदि मानसिफ्रा नुजोब्बाय गावनो दुगैफैयोबो गावनो नेटसे सिजोबनानै थायो आरो हारसिंनो ओमफ्राय डाइरेक्टलि गावनो हारसिंनो बियो माने मन्दिरखौ मारिना दोनोब्ला माने हारसिंनो बेयाव आगान जानानै थायो गावनो खेवखायो आच्छा नुयोबो उन्दैफ्राबो नुयो बिनानाव दं बेबो मिथिजोबो आरो सिं गोजाना बिनानावनाव आंनि बिनानाव जाबाय नालाय स' बैफोरबो आरोना जे खोन्थाहर इथिंजाय केमेराखौ गासिबो ओरै मन्दिरखौ खेबजोबनानै होजोबदो जाहाथे स' रायजो राजाफोर बे जोंलारि मन्दिर दा जों दिनै जोंलारि मन्दिराव दंफैयो आरो गोबां माने भक्तफोर दंफैयो बेवहाय जों नुनो मोन्दों जों भक्तफोरजोंबो माखासे बाथ्रा सावरायगोन स' आइनिसिम गोजोननाय थाबाय अके थेंक इउ दायो जोङो बाहेरायाव थांनानै भक्तफोरजों जोङो माखासे बेवहाय मोन्थिनो लुबैनोसै स' बेवहाय गोबां भक्तफोर फैदों आरो थांदों जोङो दिनै बेवहाय माखासे जिरायना थानाय भक्तफोरनिफ्राय जों मिथिनो लुबैगोन बिथांमोना मा मोजां मोनदों बिनिफ्राय स' जोङो दायो नै मादैनाव थांग्रोसै खुलुमबाय मादै अके स' दायो नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे बे जोंलारि मन्दिरा रायजो राजानो दासिमहालागै माबायदि बेनिफिट होनो हादों गुबुन बोसोरनि बायदि देग्लायनि बोसोरावबो बिदिनो शिवरात्रिखौ फालियो आरो बेजों लोगोसे जोंनि सिगां फैनाय माबाया जाहैबाय जोंनाव देब' फैजेननायानो जाहैबाय आइ दुर्गाया फैनानै बेनि उनावसो बाबा शिबा फैदों बाबा शिब फैखांनायनि उनाव दा फैबाय बाबा गणेश फैबाय आइ लोखि फैबाय आइ सरस्वती माने आंनि सोंनायनि मिनिङाबो कि माने बेवहाय बेमार आजार सोखानायनि सोमोन्दै बेमार आजार सोखानाया नोङो जेनेबा सोरहाबा सानाय सुनायजों गोग्लैसोनानै दङबा सोरनिबा न'खराव लोमजानानै गायाखैबा निदान सिदान जाबाबो डाक्टार अजा नायनानैबो गायाखैब्ला अब्ला बाहाय सोंफैयोब्ला गावनि देब देबीनि रावै फोरमायहरगोन माबोरै खालामनांगौ नोंथाङा बेनिफ्राय नोंथांनावबो बेफोरबायदि जाफेरदोंमोन नामा ओरैनो जानाया बिदिनो सानाय सुनाय मोदोम मानलुनाय बायदिसिनाफोरखौ बेनिफ्रायनो जाउन खालामनानै हरो नांगौ जायोबा बबेबा दा नोंथांनियाव हामबाय आरो हामनायाव फैबाय ओमफ्राय आरो बिदिनो थाव जारिनायफोर हरो ओमफ्राय बिदिनो गास गासालिनि जाउन खालामनानै हरो थाफिस थुफिस माबानि थाखाय खैफोद आफोद निदान सिदान बहाबा थाङोबा गारि घोड़ा गाखोयोब्ला बेफोराव नोंनि सेफटिकनि थाखाय बेफोरबायदि जिनिसफोरखौ बोसोन हरो दा बेबायदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै जोंनि बे क'क्राझारनिल' नङा गुबुन जायगानिफ्रायबो फैयो आरो गोजाननिफ्रायबो फैयो गुवाहाटि बायदिफोरनिफ्रायनो फैयो उदालगुरि बाक्सा गसाइगाव दतमा मा नाम मादैनिया आंनिया फैलानि देबि बसुमतारी अके थेंक इउ दे बुंदोंमोनलाय मादै जे बे जोंलारि मन्दिरनिफ्राय रायजो राजाफोरखौ खोनानो मोन्दों जे बिथांमोना बेनिफिट मोन्दों नङा होमबा दा सासे मादैयाबो बुंखांबाय स' नोंथाङा मा बुंनो सानो बेवहाय नोंथाङाबो बिनिफ्राय माबा मोनसे लोमजानाय साजानायनिफ्राय रैखाथि मोन्दोंमोन नामा औ मोन्दों आंबो माने आंहाबो मोनसे समाव माने गोदोसोनानै थादोंमोन डाक्टार नायबाबो मिलायनाय मोनाखैमोन ओमफ्राय दा बाहाय मिथिनो मोननानै आङो सोंफैदों बिसार लाफैनायाव दा आइ दुर्गा देबिया आंनो माखासे बोसोनखौ होनानै आङो बिनि बोसोन बायदियै आङो खामानिखौ मावनानै दा न'खरफोरखौ मोजां माबायाव लाखिनो हादों ओमफ्राय दासिमावबो आङो मोजाङैनो मोजां माबानानै दंगासिनो दं आरोखि आच्छा मोनसे खोथा जेनेबा सापस हमना ला बेवहाय
आइ दुर्गायानो बा शिवरात्रि माने थिथिबाय माने गावबा गाव समावहाय देब देबिया फैयो स' सोरबाफोर जुदि लोमजादों साजादोंबा सोरबाफोर बान खाजादोंब्ला बा बिथांमोना बेयाव खेवफैनो फैदोंब्ला बिथांमोना बोरै सफैगोन बेवहाय माने खबर लानानै फैनाय जायो ओमफ्राय माबोरै जेनेबा बेवहाय कन्टेक्ट खालामनो थाखायथ' दा जानला मोनलाथ' फैनानै नुफैनाय नङा नालाय जेनेबा बोरै कन्टेक्टखौ नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारफोर होनानै होनो हायोब्ला जेनेबा कन्टेक्ट नाम्बारखौथ' लानायाथ' लाखायो बेहाय माने रबिबार आरो सुक्रबार बुधबाराव नायनाय जायो आरोखि ओमफ्राय नायफैनानै बिदिनो सोंनानै लानानै थाङो ओमफ्राय बिमा दुर्गाया जोंना आइया बोसोनखौ हरो बोसोन हरनानै ओमफ्राय बेहाय फैनानै ओमफ्राय खामानिखौ मावफैयो आरोखि खामानिखौ मावनायजों लोगोसे गासैबो न'खरनि जेंगोना जाबोनाफ्रा माने स्रां जायो आरोखि माने कारेन्ट बायदि नङाबाबो लासैनो बेफोर खामानिफ्रा जानानै मोजाङाव फैयो आरोखि मा नाम मादै नोंना आंना मिनारभा ब्रह्म थेंक इउ मादै गोजोननाय थाबाय दायो नै बे मादैयाबो एसे माने बिनिफ्राय प्रमान मोनदों जाहैदों जायनि जाहोनाव जों बिथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन मादै नोंथाङा मा जादोंमोन आङोथ' अनेक बोसोर एकदम आंना बिराद जाथाय दंमोन दा बिनि उनाव आङो बोजों नागिरबाबो मोनाखै डाक्टारबो मिलायाखै अजा मिलायाखै अनेक आरोखि माने बुंनो थांबा मारैबा जायो गोसोफ्राव ओमफ्राय दा सापस आंनि लुगैनाय आरो गासिबो हामनायखौ मोननाया मानसिजों मुगैजानाय जाबायमोन आं आखाइया ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ गाज्रि बेमार होननानै सन्देरबायमोन आंनियाव एन्सौ सुमुल' हाबदोंमोन एन्सौ सुमु हाबनायानो ओरैबायदि 10 बोसोर जादों डाक्टार बङाइगाव गुवाहाटि माने आंनि थाखाय डाक्टारानो जोबदोंमोन आरोखि एकदम गारि भारा लायै थांनाय माने रावबो आंखौ नायला बेबायदिबो सोमजिदों ओंखामखौनो मादै नोंथाङा जे गाबलायलायनाय आंना एकदम दुखु फैयो आच्छा ओमफ्राय माने बेयाव हामबाय आरो नोंथाङा आंनि बहाय एकदम इसोर मानिनाय आंनि गाबनायजों अननानै ओरैनो हामबाय आरो फिसाबो लानाङाखिसै आरो आंनि आखाइयाबो मुगै जानाया मोजाङाव फैबाय आरो ना एकदम गाज्रि खुरिया बेमार होननानै मा नाम मादै नोंनिया सतिमा बसुमतारी आच्छा गोजोननाय थाबाय खुलुमबाय मादै जे बे नैबे मादैजों जों माखासे बाथ्रा मोनथिनो लागोन मादै बेवहाय जे मन्दिर जोंलारि मन्दिराव सोरबाफोर जुदि नायफैनोब्ला गावनि बिपद आफोद जानायफोरखौ सोरबा बान खाजानाय सुबुंफोरा सोरबा माबा मोनसे बेराम जानाय दा भक्तफोरनिफ्राय जों मोनथिनो मोन्दों जे बायदिसिना बिराद हामसावनायखौ नुनो मोन खोनानो मोन्दों बिथांमोननिफ्राय स' नोंथांमोनहा बेवहाय जे मन्दिर खुलिनायनि टाइम सिडिउलखौ रायजो राजाफोरनो खोन्थाना होयोब्ला जाहाथे सोरबा फैनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय बेनिफिट जागोन नंगौ दा बेयाव जोंलारि मन्दिराव जोंहा नायनायनि समा जाहैबाय सप्तायाव सानथाम बे सानथामा जाहैबाय बुधबार शुक्रबार रबिबार ओमफ्राय नायनायनि सम दङ माखासे समा जाहैबाय 10 बाजिनिफ्राय बेलासि 1 बाजिसिम बेलासिनि 1 बाजिसिम 10 बाजिनिफ्राय माने 3 घन्टायानो जाहैबाय 3 घन्टायानो जायो आरो बेनि गेजेराव एखमबा माखासे समनि गेजेरजों जों बेयाव एडजास्ट जाहैलाङो आरो बेफोरो माने माखासे ओरैबायदि दङ जोंहा दा इसोरा फैयोब्लासो नायो इसोरा बिदिनो नों 9टायाव आं 10टायाव नायनो होननानै फैब्लानो समखौ मोना माखासे सम गावसिनि होखानाय थि खालामखानाय दंखायो बे रबिबार बा बे समावबो जुदि इसोरा बा देबिया फैयाब्ला बेयाव नायनो हानाय नङा आरोना बेयाव खुनु बेखौ समाधान खालामनानै हरनो हाया आच्छा फैबासो आरोना फैबासो इसोरा फैखायोआनो बे बुधबार शुक्रबार रबिबाराव फैखायोआनो फैनायनि गेजेरजों बे बाराय दिन जायो आरोना बारायनि दिन बे गावसिनि थिखानाय बाराय बेयो स' आं मोनसे बाथ्रा बेखौनो मोनथिनो लुबैबावगोन जेनेबा जुदि सोरबाफोर फैनो गोसो जादोंब्ला बेवहाय नायफैनो दाब जायगानिफ्राय फैयो जेरै मानसिफ्रा गावजों गाव कन्टेक्ट खालामलायनानै न'खर परियालजों कन्टेक्ट खालामलायनानै फैयो दा साधारन मानसिफ्रा जायफोर कन्टेक्ट गैया बे गंगानगर गामिनि मानसिफोरजों बा अब्ला सोर माबायदि बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नाम्बार होनो हागोन नामा ओरैनो नाम्बार होनो हागोन आंनिखौबो लानो हागोन स' आं स्क्रिनावहाय होनानै होनि बे नाम्बारखौ जे नोंथांमोना बे जोंलारि मन्दिरसिम जुदि फैनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय आरो लोगोसे बेवहाय जिखिनि प्रब्लेमफोर जादों बेखौ हागोन हाया सोखानो बेखौ नोंथांमोना बे आइनिफ्राय फैनानै बेवहाय मोनथिनो हागोन आरो नोंथांमोना थेंक इउ मादै थेंक इउ खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' दिनैनि जोंनि बे भिडिअआ एसेनोसै बेयावनो आरो जोबनाय जाबाय थेंक इउ